फैगौ 2025 फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि दतमायाव सानब्रैनि हाबाफारिजों 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै गाहाय नेहाथारि दुलाराय बर' फरायसा खनिन्द्र बसुमतारी लेङाइ आफादगिरि फोरोंदावगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै मोनसे बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादाव आंनो मासिगिरि बिबानखौ होदों। सासे बारग' एबसुनि बिबानगिरि एबा मावथि हिसाबै बिथांमोना बे खुंफुंनाय जाफुंहरो बेनि थाखाय आंखौ खावलायदों। आं गोसो गोथारै बे बिबानखौ आं नाजावना लादों। जोंहानिनो मोनसे बिबान मैया दाख्लैसो आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिबान लानानै खामानि मावदोंमोन। बिबाननिफ्राय गदों, गतिके आंहाबो दायित्व दङ, मोनसे बिबान दङ बिथांमोनखौ मदद खालामनायनि थाखाय। दा बिथांमोना फोरमायदों जे बे सानब्रैनि जि हाबाफारि बिनि जोबथा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायगोन होननानै बिथांमोना जोंनो मिथिहोदों। गमामायैनो बिदि जायोब्ला बे जथुम्माया जि माने मोनसे गिदिर मोनसे जथुम्मा जागोन। बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बयबो मददआव हेफाजाब होनांगोन। दायो मोनथाम दख'राखौ आफादखौ लानानै बिथांमोना बानजाय आफादखौ लादों, जाहाथे बे मोनथाम आनसलिकनि रायजो राजाफ्रा बे गिदिर जानो गोनां जे जथुम्मा बे जथुम्माखौ जाहाथे मदद होयो खामानि मावनायजों बायदिसिना बिथिङाव बेफोरखौ सावरायनानै दानिफ्रायनो बिथांमोना थाम-थिम खालामदों। जों मिजिंथियो जेन' बे जथुम्माया जाहाथे मोजाङै मोजां खुंफुं जायो। दिनै खोब माने आङो गोजोनग्लायनायजों दतमा ओनसोलनि दा क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि जाय बिथांमोना दिनै जोंनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ खुंफुंनांगौनि थाखाय जे बानजाय आफाद दानाय, बे बानजाय आफादनि माने बिबानखौ बिथांमोना दिनै रुजुननानै दिनै जोङो बानजाय आफादखौ जोङो दाफुंनो हानाय जाबाय। मासिगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझार बियाबनि मानिजाथाव एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ मासिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों। आरो बेयावनो कनभेनर बा लेंथुमगिरि महरै दतमा आनसलिक एबसुनिनो बारग' आफादगिरि मानव गेदेर शंकरलाल ब्रह्म बिथांखौ जोङो कनभेनर हिसाबै जोङो मोननो हादों। दा बेबायदिनो गोबां माखासे सिनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लोगो मासिगिरि बा जयेन्ट कनभेनर बा गुबुन गुबुन साब कमिटि हिसाबै जोङो दानानै लानो हाबाय। आरो बे जथुम्माखौ जोङो फैबाय थानाय 2025 मायथाइनि माने फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जोङो खालामसिगोन गाबोननिफ्राय। आरो बे जथुम्मायाव गासै माने 22टा जिल्लाया बेवहाय डेलिगेट्स अबजार्भार बाहागो लाफैगोन आरो वेस्ट बेंगल स्टेट कमिटि बाहागो लाफैगोन आरो इउनिभार्सिटि इउनिट कमिटि गासै 6टा बेवहाय बाहागो लाफैगोन। शिलं इउनिट, दिल्ली इउनिट आरो चन्डीगढ़ इउनिट बेवहाय बाहागो लाफैगोन। गासै 3000सो डेलिगेट्स आरो माने 2000सो अबजार्भार बाहागो लानायनि गेजेरजों बे जोंनि जथुम्मा आरो बेवहायनो जिहेतु जोंनि क'क्राझार जिल्ला मैखोम मोनसे माने राफोद जिहेतु जिल्ला बर' हारि माने दानाय बा बर' हारि माने गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनाय बा दैदेनगिरि हिसाबै माने खामानि मावबोनायाव क'क्राझार जिल्लाया मुंख'जाथाव। आरो बे थावनिया दतमा ओनसोल, जिहेतु बे दतमा ओनसोलावनो जोङो खुंफुंनाय जागोन। बे दतमा ओनसोलावनो बड'फा उपेन्द्र ब्रह्म बिथांनि जोनोम थावनि आरो बिथांनि जोनोम थावनि हिसाबै बे जथुम्माया माने मैखोम मोनसे बयनिबो सहाय आरो हेफाजाब मोनगोन। आरो बे जथुम्मानि गेजेरजों डेलिगेट्स हाउसआव मैखोम मोनसे सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय गोख्रों हाबा मावलांनो थुलुंगानायजों लोगोसे बेवहाय मोनसे डाइरेक्सन, बेवहाय मोनसे तयार जागोन। लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि गेरेमसा हारि हिसाबै हारिखौ दाफुंनो थाखाय जिखिनि आद्रा थानाय जिखिनि खामानि, बै खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा रायजो राजा बिथांमोनहा बे जथुम्मानि गेजेरजों थांखि जथायगोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बड'फा गोजोनथियारि सोलायनायनि मावथांखि आरो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि खामानि, बे खामानिखौ जोङो जिहेतु दिनै खामानि मावबाय थादों। जोङो दिनै खावलायगोन जे 2025 मायथाइनि फेब्रुवारि
दानाव जे जोंनि जथुम्मा जानो थाङो